समाव जोंनि सिलाफोर दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय मोसाखावरिफोर फैदों। गिबियावनो गोदान बोसोरनि नोंथांमोननि खौरांगिरिनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। सिलाफोर दख'रा बैसागु बानजाय आफादनि जानानै बैसागु फोरबो बानजाय आफादनि जानानै दिनै नैथि बैसागु बरायनाय सिलाबालिगाव गामिनि गेलेग्रा फोथाराव दा बिदिनो गोथार बिलाइ बिलाइ हाबाफारि बेबो जाना थांबाय। दा नैथियाव जोंना गेवलां मेल दंमोन। बे गेवलां मेलाव जोङो आलासि लाना फैदोंमोन। बे बैसागुनि सोमोन्दै एसे माने रायजोफोरनि सिगाङाव माने बिबुंथिनि गेजेरजों जाहाथे रायजोफोरखौ फोजाखांनाय सांग्रां जानाय बिनि सोमोन्दै खोब मेहेर गोनां बिबुंथि लाखिलांदों। दा बे गाहाय आलासि जिथुनिखि सारा दा नैबे समाव जोंनि सिलाफोर दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय मोसाखावरिफोर फैदों रंजानो थाखाय फुरथि खालामनो थाखाय। बेहाय जोंखौ गासिबो सिलाफोर दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो माहारियारि आफादजों लोगोसे रायजो राजाफ्रा जोंखौ खोब मोजाङै मदद होदों आरो खोब मोजाङै जोंखौ हेफाजाब मोनदों। गाबोननिफ्रायथ' मा होनना बुङो बैसागु बोथोर गोदान बोसोर जाहैबाय। गाबोननिफ्राय नङाबाबो सबनियानिफ्राय रंजागोन। मानो होनबा गाबोन 1 अक्ट' जाहैबाय। गाबोन गेदेरखौ खुलुमनाय उन्दैखौ अननाय आरो बिदिनो न'खर न'खर जोंनि माने मा होनना बुङो धोरोम सिबिनाय फुजा खालामनाय थाहैबाय। जाहाथे आं बेखौसो खावलायो जाहाथे जोंनि साफ्रोमबो बर' माहारिफ्रा बा बर' सुबुंफ्रा जाहाथे बैसागु बोथोरखौ जाहाथे खोब मोजाङै फालियो। जाहाथे बैसागु बोथोरखौ फालिदों होननानै जे खोब जौ लोंलाबायनानै बा फेग्रा मुवाखौ लालाबायनानै फालिबाल' फालिनाय जाया। जाहाथे आं बेखौसो बुंनो सानो दिनै जौ लोंनायखौ जोङो बेराफारसेखै जोङो गोसोबा खमायनो हायो। नाथाय बिनि अनगायैबो जोंनि गोबां लाइमोनफ्रा ड्राग्सनिफ्राय गाज्रि माने थासारियाव जों नुनो मोनदों। जाहाथे बेफोरखौबो जोंहा खामानि मावनांगौ गोनां थाहैबाय। बेनिखायनो आङो खावलायो बा उननि समफ्राव जोङो गासिबो जिथुनिखि जोंनि बर'नि माहारियारिफोर दङ गासिबो ज' जालायनानै जोङो नैबे जिथुनिखि जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा जिथुनिखि ड्राग्सआव गोदोसोनानै दं बिनिफ्राय जों बोरै बोखांनो हागोन आं बेखौ खावलायो आरोखि बा आं बेखौ आसा खालामो। बे समाव रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननि गासैबो बिजोंनिसिम बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जोङो सिलाबालि गामिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंगा नैथि बैसागु बरायनाय हाबाफारिखौ सिलाफोथार दख'रा बैसागु फोरबो आफाद लोगोसेयै सिलाबालि गामिनि सानजाना जोहोलाव आफादनि मददजों दिनै सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जोङो खुंबोगासिनो दङ। दा बे समाव जोङो गिबियावनो जोङो दिनैनि सेथि हाबाफारि हिसाबै जौस्रां बेखेवनाय बे हाबाफारिखौ लादोंमोन। जोंहा बेखेवगिरि हिसाबै सिलाबालि गामिनिनो गायसनगिरि मानगोनां रमन बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैनानै रिबन हानानै बेखेवनानै होबाय। आरो जोंहा नैथि हाबाफारि आफादनि फिरफिला बिरहोनाय जेरै बैसागु फोरबो आफादनि फिरफिला बिरहोनाय बे फिरफिलाखौ जोंहा बैसागु सिलाफोथार दख'रा बैसागु फोरबो आफादनिनो मानगोनां आफादगिरि धनन्जय बसुमतारी आदाया दिनै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंबाय। बेनि उनाव जोंहा हाबाफारि बायदियै गेवलां मेल हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव जों गाहाय आलासि हिसाबै लेंहरनानै लाबोखानाय जादों जोंनि जयभद्र हागजेर बर' गेजेर फरायसालिनिनो बारग' गाहाय फोरोंगिरि निरन्जन बसुमतारी सार आरो जोंहा हांख्रायजानाय आलासिबो लिंनानै लाबोनाय जाखादोंमोन मानगोनां मुस्रि गयारि सार। दा बिथांमोना फैनानै जोंनि जेनाखि हाबाफारि
बेयाव मोजाङै बाहागो लानानै गावसोरनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै हाबाफारियाव बाहागो लानानै मोजाङै मोजां जाफुंसार होदों। आरो दिनै जोङो नुदों सिलाफोथा दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय जिबायदि बाहागो लानांगौ बिनि बांसिनसो बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ गोबां मेहेरगोनां खालामदों। बेखायनो दिनै आङो सिलाफोथा दख'रा बैसागु फोरबो आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों जे सिलाफोथा दख'रानि सिङाव थानाय गासैबो रायजो राजाया हारिमुखौ फोथांना लाखिनायाव गोबां आग्रह दङ, गोबां गोसो गुदुं दङ। बेबायदिनो इयुनसिम थांबाय थाथों एबा आसा फारिनानै दिनैनि बे हाबाफारिखौ मोजां मोजां मावफुंनो हागोन होननानै आसा फारिनाय थाबाय।